दिजि नों बे एथ' बारि खनायाव मा खालामफैदों? फन रायलायदों? हा नों फन रायलायनोनो एफा बारि खनायाव फैनांगौ आरो न'आवनो थानानै रायलायब्लालाय माथो जागौमोन? रावबो नङा आबैयासो फन हरदों। आं आबैजोंसो रायलायदों। हेलौ दे आबै बिदिब्ला दोनथ'। थारमाने बेसेबां न' सिङाव थानो साननानै एसे बेरायफैदों आं बारिथिं। बाबुला खोनासंलाय, माबा गोरोन्थि जाबाय नामा आंहा? गोरोन्थि जाबायना आंहा? आं न' सिङाव थाबाय थानो हायैखायनोसो एसे बाहेरायाव फैदोंमोन। अन्नानै आंखौ निमाहा होदो। जेबो नङा दिजि, जेबो गिनांगौनि खोथा गैया। माने आं नोंखौ न' सिङाव नुवाखै नालाय, बेनिखायनो बबेयाव थांखो होननानैसो गिदोंमोन। बेनिखायनो नोंखौ नागिरफैदोंमोन। जेबो नङा, नों जेरावनो गोसो बेयावनो थानो हागोन। बे बारि खनायावलाय बेसे थानो? रियाना बुंखादों गासै खोथाखौबो फनजों रायलायनो नाङा, SMS सो। बेनिखायनो न' सिङावनो थानानै SMS खौनो गेलेबाय थानोसै माथोखाय। नैहाय बिफा, जोंहा बिहामजोनि थाखाय सना दाहोनाया आं मेगनाव नांनाय मोनथारासै। बांद्राय फिसाद्राय जाबाय। हाबायाव गानफब जोमफबजोंनो सनाखौनो नुनाय नङा मानसिफोरा। बेनिखायनो बेलेग दाहोबावनोसै नामा? गिदिर खोमानि, गन्थंनि, गोदोनानिफोरखौ, आसानफोरखौ, जाहाथे गामिनि गासैबो रायजो राजाफोरानो सनाखौ दा नुयो। बिमा, सना दाहोनाया जेबो गिदिर खोथा नङा। जेब्लानो आखायाव फैसा जागोन, मा हाबायावल', गुबुन दिनफोरावबो होनो हायो। नाथाय दाथ' हाबानि समाव ओरैनोब्लाबो जों हाबाखौ बेसेबांबा गिदिर खालामनो नागिरखादों। आरो बिनि सायावनो जुदि सना रुफायावनो डाबल फैसा गारोब्ला माखासे बाजेटथिं सर्ट जाहैयोबालाय मा खालामनो? बेनिखायनो थाथों। दे जेबो नङा, एथ' मोजां सना दाहोखाबाय, मानसिफ्रा नुलायनो नाङा। खोनाब्लानो मालाय हन्थुस्ट' जाखायो, मालाय बिसोरहा सना होदोंनो होननानै मुं जाखायो। हाबाब बिफा, थाखा फैसायालाय मा दिनै दं दा गाबोन गैया। आखायाव जा दं बेफोरजोंनो होनोसै आरोहाय मा। फिसाजो सासे, फिसाला सासेल'खा आंहा, ओरैनोबाबो नायल' जाल'। फिसालानि बे खनसेल'खा जोनोमाव हाबाया। बेनिखायनो बे फिसालानोनो गारखायाबालाय बहाथो गारनो? फिसाजोआबोथ' दाबो उन्दैयैनो दङ, बेहाथ' हाबा जानो समबो जायाखै। देनां फिसाजोनिया फिसाजो जागोन आरो। बिफा, आं बे सनाफोरखौ दा न'आव थानायाव ओरैनो गाननो होनोसै। हाबानि थाखाय आं गिदिर दाहोथारगोनहाय, नों बुंबाबो आं मानिया। दे नोंनि गोसोआनो थोनथारदोंब्लालाय मावब्लानो जाबाय। ओमफ्राय मा, बे सनाखौनो दानो बिहामजोनि आखायाव हैनोसै? बिफा, होना होखानोसै आङो, गानबाय थाथोंसै। दाथ' बिहामजो लाबोबाय होननानै गासैबो मिथिखाबाय। दा सानफा एफा मानसिफ्रा नायनो फैखागोन। गानै जोमै आराम थाथोंसै आरो देलायलायनो, नङा होनबा? जागोन दे, बिदिब्लालाय होब्लानो जाबाय। नाथाय एसे थाबनो खालाम, सना दाहैनो होननाया। बेसेबां गिदिर दायो मा दायो एसे थाबनो दाहैबानो जाबाय। आरो हायोब्ला बिहामजोखौबो लाना थांफा। मालाय गावनि गोसो बायदि नायजो बानायनानै लागोन। खारन हाबाखौबो बे साननैसोनि गेजेरावनो थाबनो खालामनाय जासिगोनथ'। सना रुफायाबोथ' एथ' बुरजा दाना, इसोरनोबोथ' सम नांगौ। बेनिखायनो एसे थाबनो दाहोहैखा। जागोन। मा हिनजाव बियो, गावबो देलाय मांग्रि। दा बिहामजोनि थाखायबो दाहोखानाय सनाखौबो फसायबावला। हाबायाव आरो बिथिं ओंख्रिफोरखौनो 10टा आइटेम बानायनो नागिरदों। अमा होगोन, ना होगोन, दाउदै होगोन, बयलार होगोन, खासि होगोन। एथ' बाजेट आरो बिथिं सना। दाखाल बावैसो हाबानि नामावनो 4 लाखनि सना बायना लाबोबाय। नै आहाबो बायनानैसो लायनो दाहोनानै लाबोबाय। गन्थंनि, खोमानि, गोदोनानि, आखाइनि, आस्थामनि, माबा खर' गानग्रानि मानि। हाबा मा होनबावगोन, दा बादा होब्लाबो दायसो जागोन। बेनिखायनो थाथोंसै, बानायथोंसै। आफा, नों फ्रि दंथ'योना? हो? औ, मा जाखो आफा? मा खोथा बाबा? दे बुंदो। माबालै आफा, आं गारिनि खोथासो रायलायनो नागिरदोंमोन। आंहाथ' साख्रियाथ' ओरैनोबाबो जाखासिगोन। जाखाबायखौनो हमनानै लादो। आंनि गोसोनि साननाय बे आंनि साख्रिया जाखाथारगोन। साख्रियाथ' जागोन थिगानो बाबा। दे, ओमफ्राय मा गारिनि खोथा जाखो? आफा, गारियाथ' बेसेबांबा गोबाव जाबाय दा न'आव सालायबाय थानाया। बेनिखायनो बे गारिखौ फाननानै आङो गोदान लानो सानदोंमोन दिनैनो। थारमाने साख्रियाबो जाखाबाय नालाय, दा हाबाबो जाबाय। बेनिखायनो फेमिलि गारि मोनसे निउ कार लानो होननानै सानदोंमोन आं आफा। नों बुङोब्ला आं दिनैनो लायनो होननानै सानदोंमोन। हा फिसा, नोंसोरो मा सानथारखो? आखायाव जा एसे एनै फैसा दं, गासैखौबो खनसेनो ग्लेद बाहायजोबनोसै? उननि थाखाय थाखा फैसाखौ एसेबो बुथुमनानै दोनला होमबा? आफा, थाखा फैसायालाय आरो गोथां थासान्दि मोजां मावब्लानो फैगोन। नाथाय गारिखौ जुदि लाय होननानै बुङोब्ला आफा नोङो, आं दैजिखौ लानानै दिनैनो थांगौमोन। आरो गासै गारिखौबो दैजिनि नामावनो लानो होननानै सानदोंमोन। हा फिसा, दा मा बुंबावगोन आङो? नों गारि गोदान लानो नागिरबाय।
बेथ' थिगानोमोन गारिखौथ' आंबो एसे सानबाय थाखादोंमोन मानोना गारिया लं जार्नियाव थांनाय जायो मालाबा गारिया एसे बोराय जानाय हिसाबै एसे प्रब्लेम होनो नागिरो गारिनि खोथाखौथ' आं एसे एक्सेप्ट खालामगौमोन नाथाय नोम्माया आया मा जाखो आफा मा जाखो माने बिथिंहाय रुवाथि दङ रुवाथिनोबो फैसा मास मोननैनि होआखै दा बेनोबो दरमाहा बुजायनांगौ बिथिं नै हिन्जाव गोदानखौ नायनो फैनाय गोजाननि फैयो परियाल बंस'फोरा सानफ्रोमबो ना बेदर संना जाहोनो गोनां फैसा खरस थांगासिनोखा आरो खाथि खालानिफोरा फैयो साहा दै पानि सिनि सापात फारसेनिफ्राय नांगौ आरो हाबा सफैगासिनो आइटेम बानायदों 10टा बबेथिं मा मेनेज खालामहैग'नोसो जाबाय खर'आ नोंनि आया दाखालि जितु जोंहा बिहामजोखौ लाबोयैनि सिगां हाबानि सना दाहोखादोंमोन 4 लाख दा बेखौ हाबानि थाखाय फसायासैनो नोम्माया गाननाय जोमनाय दख'नाफोरजोंनो माबा सि खोबनाय मा खोबनायफोरजोंनो सनाफोरखौ नुनाय नंलानो होननानै माबा दाना गिदिर जोंलायनायसो दानो नागिरबाय बे फिसा फिसायावनो 4 लाख थांदोंब्ला दाथ' बेसेबांबा गिदिर बानायगोन गावसोरनि मेगनजों नायजोर दाथ' बेयाव खम हलेव 8-9 लाखा थांगोन बा थाखा फैसाया बबेनिफ्राय फैनो माजों मा खालामग'नो आं साननानै मोनला दा नोंबो गारि लानो नागिरदों अह' बे आया मानो बिदि खालामनो नागिरखो सना रुफा होनो गोसो हाबानि उनफोरावबो होनो हायोना गोबां दिन दङ नाथाय दा बे हाबानि समाव थाखा फैसा सर्ट जागोन बे आया सना रुफाखौलाय मानोथो एथ' गोसो होखो सनाखौ गिदिर जोंख्लाबलायनाय गानहोनानै जुदि जानाय लोंनाया थिग नङाब्ला बुंजागोनसो एथ' गिदिर हाबा खालामनानै जाहोनोनो हायासै माखौथो एथ' दिन्थियामोन होननानैसो बुंजागोन माथो सना रुफायाथ' मोनसे समायनायनिसो नाथाय एथ' गिदिर हाबा खालामनो नागिरदोंब्लाथ' जेरै मानसिफोरखौ लिंगोन बेबायदिनो जानाय लोंनायखौबोथ' जोङो खरस खालामनानै दोनखानो नांगोन ना माथो बुंबावनो नोंनि नोम्माया बेखौनो सानबायब्ला दाथ' बुंनोबो हानाय नंला दायसो जागोन दे आफा आइनो गोसो बायदिनो मावथोंसै नांगौब्ला आं गारिखौ उनाव लासिगोन दे आफा खनसेनोलाय 2-3 गासैखौबो बहा हानो मोनसे गासैखौबो मावलांनो नांगोन दा जे दं बेजोंनो सन्तुष्ट जाथ'दो दे आफा बाला न'आनो जा गिदिरखा बे रुवाथि दं होननायाबा बे रुवाथियाबा बबे मोनसे रुमाव थायो बेखौ लोगो मोननायबा मोजां जागौमोन बे रुवाथिखौबा दा बहा लोगो मोनगोन आं बिथिंसो दङ जाखो ना नैबे गोजौनि रुमावसो दङ जाखो आइ नों मा नागिरदों माबायै रुवाथिया बबेयाव थायो गोजौनि रुमाव ना गाहायाव आं रुवाथिखौ लोगो हमनो हास्थायो रुवाथिखौ लोगो हमनो नों मानो आइ नाङा जों एथ' गोजौ लेभेलनि मानसि आरो दा नों बिहामजो गोदान आरो नोंखौ दिनै सोरबा मानसिफोर नायफैनो नागिरदों माने मा होनो जाहा माने नोंहावनि अफिसनि लोगोफोर नोंखौ नायनो फैनो नागिरदों दा नोंखौ रुवाथिजों थानाय नुयोब्ला जोंनि सनमानानो थांगोन नाङा आइ नों रुवाथिखौ एखेबारे लोगो हमनोनो दासान बियो बिनि खामानि मावबाय थागोन जोंहा जोंनि हाइ लेभेलनि जों जेरै थानांगौ बिदिनो थाबाय था नङा आयै आंनि साननाया बे माहाजोन बा दुखिया आं बेफोरखौ गासैखौबो समान सानो गोसोम गुफुर आं जेबो फाराग मोना गोसोमब्लाबो बे मानसि गुफुरब्लाबो बे मानसि गोसो गोनां मानसि आरो माहाजोन दुखिया आं बेफोरखौबो जेबो साना आंनि नोजोराव गासैबो समान आयै आं रुवाथिखौ लोगो हमनो हास्थायो नाङा बिहामजो नों रुवाथिखौ लोगो हमनो नांथ'वा हमोब्लाबो गाबोन सबनि हाबानि उनफोराव हमनो हागोन आं दा नोंनो सना होनो नागिरदों नों दा आंजों फैफादो आं नोंनो सना दिन्थिनोसै मा आंनो सना होनो औ फैदो बिहामजो गोदान लाबोबाय होननानै बुंदों दा बिहामजो गोदानाबा माबायदि महराबा गोसोम ना गुफुर हायथुना गोजौ माथो बिहामजोनि खानाय बिलाइ दोंसेबो दाबो नुवाखैनो आंलाय बिहामजोनो जानाय लोंनाय गोसो बायदि मा बियो बेखौनो होफैनो थिनदों आंखौ बिहामजोनि गाननाय जोमनाय जिखौ सुनो थिनदों आंखौ दा बिहामजोखौनो नुवाखैब्ला बिहामजोआ बबे रुमाव थायो बेखौनो मिथियाब्ला आं माबायदिलाय होफैनांगौ जाखोसै आंलाय बिहामजोनि गाननाय जोमनाय जिखौलाय आंलाय माब्रै लायनांगौ जाखो मिथियाबालाय माब्रै सुनांगौ जाखो आंलाय बाला उनावहाय रायगोनसो आंखौ जोथोन नाया नोङो आंनि बिहामजोखौ बिदि खालामा नोङो होनना रायबा होगारगोनहाय आंबो नांलायफिननाय बे बारावबा बिहामजोखौनो नुवाखै माबायदि मावनांगौ जाखो आंलाय बिनि खोथा बिनि खामानि होननानै नांलायगारगोनहां बाला नायनो गोसो जादोंमोनहाय बे मेदाम रांखिनिनि बिहामजोआ माबायदि गाव जेरै बिदिनो जाखागोन आरो बे गाव जेरै बाग्रां स्रि देलाय मांग्रि रांखिनि गोसो गेसाव बेबायदि मोनबोखागोन आरो बे बिहामजोखौबो गाव जेरै बिदिनो नायना लाखागोन बिनिखायसो मिलायफ्लेदों आंनो दिन्थिलायाखै दाबो बिहामजोखौ दरखार गैबाय बायाहाय रावनि बिहामजोखौबो नायनो
आंनोबा दसेखौनो जिरायनो समखौनो मोना। दसे सम मोननायावनो दसे एसे गोलांनानै लानि। दानोबा मा खामानि थोनफैलायगोन। जोमै औ मामोन? जोमै नोंनि दरमाहाखौथ' मास मोननैयानो जाबाय होनाय जायाखै। दा नोंनो जेबो गोनांथि नंथ'वाब्ला जोमै एसे मास मोनसेसोनि उनाव लादो दे। मानो होनोब्ला दाथ' बिहामजो गोदान सफैबाय। बिहामजो गोदानखौ गिदिर हाबा खालामनो नागिरदों। दा थाखा फैसा एसे सर्ट जानोबो हागौ। बेनिखायनो माने मास मोनसे माने हाबानि उनाव नोंनो होगोन दे आयं दे। मानिगोन ना? जागोन दे, जेबो नङा। नाथाय बिहामजो गोदान सफैबाय होननानैथ' खोनागासिनो। नाथाय बिहामजो गोदानखौ माथो आं दाबो खनसेबो नुवाखै। नायनो गोसो जादोंमोन बिहामजोनि महरखौ। मानो होनोब्ला जेरै नोंथांखौ मेडामखौ आं सिबियो, बेबायदिनो बेखौबोथ' आंनो सिबिनो नांखागोन। बेनिखायनो आं बिनि महरखौ नायनो गोसो जायो। अह, बिदिब्ला नोङो जोंहानि बिहामजोखौ नुवाखैना? अह, दे दा लाना दिन्थिहैगोन आं नोंनो दे। जागोन दे। आंनि खर'आसो खामानि होआखै ना आंनि खर'आ थिगखौनो खामानि होदों? जेबो बुजिनानै मोनला। आंनि हिन्जाव आरो फिसालाखौ एसे गोरोन्थि खामानि मावनो थांगासिनो बायदि नुहरदों आं। बे न'खराव बिहामजो गोदाना आगान होफैनाया साननैखौनो जायाखै। बेयावनो बिखुनजोआ दिनै एथ'ग्राब खर' थिखोनानै लानो नागिरबाय। साननैबो जायो बिहामजोनोनो सना रुफा गथाय खाजोब्बाय। आरो हाबानि एक्सट्रा दंबावोसो। बे गोदानावनो बिखौ होदाव सर'सो खालामना होनो नागिरनाय बायदि मोनदों। बिसोरो मोजां गियानखौ होनो रोंनाय नङा। थाखा फैसाजोंसो अननायखौ दिन्थिनो नागिरदों। आरो बे फिसालायाबोथ' एथ' दिन सालायबाय बे गारिखौनो। दा हिनजाव लाबोग्रोम हिनजावनो गारि गोदान, बेबो हिनजावनि नामावसो। बिसोरो हिनजावखौ आरो बिहामजोखौ जोबोर खर' फेदेरना लानो नागिरदों। बिसोरो दा जेरैबायदि खालामदों बेबायदि खालामबाय थायोब्ला सानसे बे बिहामजोआ मोनै देरब्रेनानै खर'आ जोंखौ सानसे लामानि बिबायारिसो खालामनाय नङाथ'। नोंगौ, बिहामजोआ फिसाजो बायदि। बिहामजोखौ अननो नांगौ। नाथाय अननाया बेफोरबायदि गारि गोदान होनाय, फैग्रोम सना होनाय बेबायदिजों नङा। अननाया गोसो गोरबोजोंसो। बेफोरबायदि थाखा फैसाजों होनायखौ आं अननाय होननानै साना। फै आइ, फै। वाव, आइनि रुमा थारैनो जोबोर समायना। वाव, आयै, नोंसोरनि रुमा एथ'बां मोजां। मा बिहामजो, जोंनि रुमखौ फसायदों नामा नोङो? औ आयै, थारैनो नोंनि रुमखौ नुनानै मानोबा निजोम मोनदों आं। बे रुमाव सोर थायो? बेयाव नोंनि नोंहावजों आरो आंजों थायो बिहामजो। आयै, आं बे रुमावसो थानो लुबैदों। आयै, बे रुमावसो आं थागोन। मा? बे रुमाव थागोन नों? नों बे रुमखौ फसायदों? औ आयै, आं बे रुमखौसो जोबोर फसायदों। आं बे रुमाव थागोन। होगोन ना आयै? बे रुमखौ नों आंनो होगोन ना? दे, बेखौ उनाव रायलायसिगोन। बिहामजो, नों बे बिसिनायावनो जिरायथ'लाय। आं नोंनो सना होनो लाना फैदोंमोन ना नोंखौ। र', आं सनाखौ लानानै फैनि। नों जिरायथ'। आव, मासे समायना रुमा।